गासिखौबो दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आमथिसुवानि नै फिथाइ सामथाइ जानो नागिरदों आरोना दिनै आंजों भिडिअ दंखायो जोंहा मादार आरोना माया ओरैबायदि अखा हाबोजो बुंनाङा आरो खोमसि जाजोबदो जोंनि भिडिअ लानायासो दिनै सेस जासिगोन खोमा गोसोम जाबोजोबदो अखा सारस'नाबानो जाबाय जोंखौ My God, ओरैबायदि अखा हाबाय लोगोफोर जानायनि लोगोफोर माबायदिबा बिराद अखा गोसा हाबाय लोगोफोर जानानै बेसेबा गोदैखा बिराद गोदै गोदै गोजा बुस्थुफोरा मोनसे बुस्थु बावगारदोंमोन लोगोफोर माने जाम फिथाइ दंबावोमोन आरोना ओमफ्राय फ्रेशनिफ्राय बहननो बावगारदों एक्सट्रा माबानाय जादों ना खोनासं लोगोफोर गोसा गावखांबाय आय' नांफैनाय बायदि मोननाय गुदुं बुस्थुआ मोनखारलायदों लोगोफोर हाखांबाय दायो जानायनि हाबाफारिसै आरोना दानि बावै जामखौ बावगारलांदोंमोन आरोना आं जामबो बिराद मोजां मोनो जानो लोगोफोर जाम जाबाथाय आखाइ माबा जाजोबो ब्लेक ब्लेक जाजोबो माखासे जानांगौ आरोना फैदो
खांखाला ओरैबायदि गोदै लोगोफोर बुंनो नाङा खान्थाला खिन्थु लोगोफोर आं बांद्राय खान्थाल जानो हाया आरोना आंनि फेभरेटआ जाबाय बियो ओमफ्राय सेकेन्डआव बियो थार्डआव बाट आङो दिनैनि इखौ बांद्राय गोथाव मोनाखै आरोना ड्रेगन फ्रुटखौ बांद्राय गोथाव मोनाखै इबो बिराद गोदै बारा मोजां मोना आङो बिराद गोदै खिन्थु थाइजौ जाबाथाय नैबे बिदालि होनो आरो लोगोफोर जोंनिया बिदालि होनो ना मादालि होनोथाय जानो मोनाबा गोजोना बिराद टेस्टिखा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे बिराद अखाबो हाबाय दङ बेनिफ्राय बिराद गोसा गोसा सारअन्थाइ सोगोमगासिनो ना थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे बाय मा मिनिदोंलै आलासियानो जोंहानि दिनै मा खुगा खोबथेदो मोजां सुनदो माबा